गुड मर्निं लोगोफोर, गासैबो मोजाङैनो दंना? आंबो मोजाङैनो दं। आंनि मिजिं नोंथांमोना गसाइनि अननायाव बयबो साब सिखोन गोसो खुसियै दङ। आंबो मोजाङैनो दङ। गिबि गिबियावनो आङो आंनि साबसक्राइबारफोरनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय, मानोना आं नोंथांमोना आंनि कन्टेन्टफोरखौ भिडिअफोरखौ साबसक्राइब खालामनायखायसो आङो नै दा भिडिअ खालामबाय थानो एसे गोहो मोनदों। आरो आंनो गोहो नांबावगौ, जाय जाय बिथांमोना दासिमबो आंखौ नायनो बानानै एबा गाज्रि मोननानै साबसक्राइब खालामाखै, बेफोरखौ बे गाज्रि मोननायखौ जालदाब गारहरनानै मोजांखौ खनखांना लाबोनानै आंनि भिडिअखौ साबसक्राइब खालामदोब्रा अननानै। अब्लासो आं नोंथांमोननो भिडिअ हरबाय थानो हागोन, कन्टेन्ट हरबाय थानो हागोन। गेजेर गेजेरथ' गाज्रि थांगोन, जेनेबा सुखुथावैबो थांनो हागौ। बेफोरखौबो नायदो अननानै, ओमफ्राय आंनो कमेन्टआव फोरोंहरदोब्रा नोंथांमोना, अब्लासो जागोन ना मोजां संसारा, नङा होमब्ला? जायखिजाया बेरे फुंजानो आं दिनै नोंथांमोननो एसे लदब खौराङा, एसे लदब सानना नायोबा मोजांबो आरो रायज्लायथावथाव एसे बेरफ्रुसारखानाय खोथा आरोखि। बे जाहैबाय खायसे हिन्जावफ्रा, हिन्जाव ओरैनो बुंनाय जाहैबाय, जोंना हिन्जाव बुङो नालाय, हाबा जाखांनायनि उनाव गथ' सासे गोनां बा सानै गोनां बे आइजोफोरा फिसायखौ गारनानै मानो थाङो एबा फिसाया मानो बिथांमोनजों माने बे हाबा जानाय बे गथ' सासे बा सानै गोनां बे हिन्जावफोरजों मानो गारजायो, बिनिनो मोननैसो माने जाहोनखौ आं बुंनो नागिरदों। आरो खोथाया जाहैबाय आंना हौवाफोरनाव थांसिगोन दै, दाया हिन्जावफोरनाव थांनाय नङा। हिन्जावफोरनाव लासै खेंख्रायै थांगोन आरोखि नेक्स्ट कन्टेन्टआव। दा बेहाय हौवाफ्रा मा दाय दं? हमनानै ला आङो सासे हाजिरा मावग्रा हौवा, आं जेनेबा गुवाहाटियाव थाफैयो, खामानि मावै मावै मेंबाय, मेंनानै दोखो मेंना फैखाबाय मानसिया। मेंना फैनानै न'आव सहैयाखै आरोखि, लोगोफोरजों जौ लोंबाय, बथलसे बथलनै बथलथाम लोंना फेबाय बा फेथारबायानोखि। फेनानै लोगोफोरा बाज्रेद बाथेद बाज्रेद बाथेद हमनानै न'आव लांबाय। न'आव लांनानै बिसिया ओंखाम खुरना होबाय नाजों बा बेदरजों। खस्थ' खालामनाय फिसाय नालाय, खामानि मावना फैदों, थाखा फैसा लाना फैदों साननानै माने बिसिया ओंखाम खुरना होबाय। ओइ सैमानि फिसा, ओंखाम जाया आङो, होद नोंसोर जाहैथां, ओरै होननानै रायसे रायनानै दुमफ्ला दुगैया लोबा उन्दुना थाबाय। बै जे नों दुगैया लोबा उन्दुना थाबायना, ओंखाम जायाखै, गोहो गोलोन्दां जाबायना नोङो, जेबोआनो गैला देहायाव, ओंखाम जायाखै, मोनामबाय जौआ फस फस फस, जौनि सिगारेटनि सिखरबो जासोबाय नोङो, दुमफ्ला उन्दुना थाबाय। नोंनि बिसिया नायफिनला नोङो, गावहा बिसिया साङाव थाबाय, फिसाया हायाव थाबाय। बिदिनो माने दिनै एसे गाबोन एसे लोंनायावनो फिसाया रानख्रबलांबाय, जेबो देहायाव गैला, गोहो गैला। दा लासै लासै बिसिया सोरबाफोर फन हरबा खोन्थानोसै ओरै थोरै ओरै थोरै, बेहायनो मालाबा मिस कल जाफैलाबायनोसै। दा फिसायाबा हामथारलाबा मा खालामबावनो बेलाय? लासै लासै गोसोआ एकदम लोरबां जानानै ओरैहाय माने ओरैहाय सानलायलांसै बियो, बेजों थास्लायस्लाय आं सोरजोंबा थांबा सुख मोनगोन नामा, आंनि संसारा मोजां जागोन नामा, ओरैहाय सानलायलांबाय। सानना बिदिनो रायज्लायबाय, गोदान सेंग्राफोरजों मिस कलफोरजों लोगो हमलायबाय। बिदिनो बियो मालाय जौस्रां देरस्रां सेंग्राया मोजां, बे बिसियाबो, बे जौ फाग्लानि बिसियाबो मोजांखा, साब मोजांखा आरोखि। आं जौ फाग्लाखौनो मोनसे साबजेक्टखौनो हमना लाबाय आरोखि, बे जौ फाग्लानिखौनो बेबो मोजांखा। माबाया बिसिया लोगो हमलायबाय, रेस्टुरेन्टआव लांबाय, साहा लोंहोबाय, जाहोबाय, मालाबा गस्ला हरबाय, मालाबा दख'ना हरबाय। मालाबा सना रुफा हरबाय। बे फिसायाथ' गलिलांबायना बिनि अननायाव, अननो रोंखागौना, हाबा जाखान्दा नालाय, नङा होमबा? माबायसा सेंग्राखौ बमब्रायनांगौ फ्रायानो रोंखागौ हाबा जानायफ्रा। बिदिनो एकदम माब्लाबा खायदा बोराय बाहायनानै हौवाजों हिनजावजों एकदम सावरायलायनानै बेंगालरफ्राव थांबाय, मुम्बाइफ्राव थांबाय। बिदिनो निउसाव फैनोसै दानिया जोंना पर्टेल बर' निउसफोराव, गथ' सानै गोनाङानो सासे सेंग्राजों खारफालांबाय। गिदिर निउस दा बर' जाथिनि। बेखौ सोरबा बुजियैथ' गैयाना, खायफा सानैयाथ' बुजियो, गुबुन जाथिफ्राबो बुजिबाय, मिनिबाय जाथिखौ, जोंखौ, नोंखौबो मिनिबाय, आंखौबो मिनिबाय, बयखौबो मिनिनाय जाबाय। लिडारफोराबो बदनाम जाबाय, जोंहाबो बदनाम जाबाय। बिदिनो माने बेफोरबायसाहै माने खारलांनाया जायो आरोखि बांसिन। आरो खायसेया मा खालामो, एसे फिसायनाव फैनोसै आङो, खायसेया मा खालामो, होखारनो खायदा खालामनानै, जेनेबा मिस कलानो बेनाबो मिस कलानो जाबाय सासे सिख्लादो, जेनेबा बे हौवाया सिख्लायाथ' मोजां, सिख्लायाथ' मोजांखा, हौवायाबो मोजां मालाय, हा जौ लोङा, हौवायाबो मोजां जौ लोङा। बिदिनो माबा जाबाय, सुखुवा सुखुवा मालाबा खालामो, खायदा खालामबाय थायो आरोखि, सुखुवा सुखुवा खालामबाय थाबाय माबाखौ, हिनजावखौ रायबाय, मालाबा जोबाय, मालाबा बुबाय, हा खारनायनि ओरैनो खायदाया बै माने सिख्लाखौ लानानै गुबुन जायगायाव खारनायनि। दा खुनु दाय गैयाबाबो बिखौ बिसिखौ बुनो हमबाय, गथ' गथायखौ जोदला जोदलि जोदला जोदलि, स्कुलाव थांनोबो थिना, फरायनोबो थिना, बिनि गोसोआ खालि बै सिख्लाजोंल' थांसै। फन खालामबाय थाबाय, भिडिअ कल खालामबाय थाबाय, बिदिनो भिडिअ कलजों मालाबा खुदुमलायबाय, मालाबा माबा फटकनो गाज्रि फट'फ्रा ओंखारगारना होबाय, ओंखारनानैबो होयो, बिदिनो बदनामबो जाबाय, गथ' लिडारफ्राबो बदनाम जादों बिदिनो। दा बिदि मा खालामबाय बेयो, बे बिसिखौ माने फिसालायानो दं आरो फिसाजोआनो दं सानै, बे सिख्लाखौ लानानै बेबो ब्लद। दा बिदि जालायबाय थायोबा जाथिया बदनाम जायोना जाया नोंथांमोनाथ' मिथिगौ, बदनाम जायो। ओंखायनो जोङो मा खालामनांगौ टिप्स, माने ओंखायनो जों मा खालामनांगौ, गावनि देहाखौ मोजाङै लाखिनांगौ। आङो मैयाबो बुंखादों, बे खेब नै दाबो बुंबाय, देहा मोजाङै लाखिनो कर'र थाखा नाङाथ'। दा साफा सानै आंखौ जेनेबा भिडिअ सोरबा आयंबो बुङो, आं गाज्रि मोना, सोरबा आदै बुङो, आं गाज्रि मोना, सोरबा आबौ होनो, गाज्रि मोना, आङो गाज्रि मोना। नाथाय आंनाव मोनसे चेलेन्ज थाबाय सिङाव, जे बे चेलेन्जआ दा आं खोन्थाथ'ला, नोंथांमोना नायलांबाय थाबानो हमनो हागोन। आंनि सेहेराखौल' नायलांबाय थादो, लासै लासै आं माबायसा थाबाय थागोन, बेसे गोबाव थागोन मानसिया, बेखौल' नायदो नोंथांमोना। नै दानिखौ नाय, नै दानिखौ बावलांदो, उननिखौ बावलांदो, दिनैनिफ्राय नायदो आं सेहेराखौ माबोरै लाखिगोन। अब्ला आंनि बिसिया आंखौ गारनायनि खुनु खोथायानो गैया, नंगौना नङा? बिदिनो मेरला आर्टिस्ट दं जायफ्रा एट्राकसन। एबार माबायाव फैलायबाय आङो एसे कालसार लाइनाव, जायफ्रा एट्राकसनाव थायो, जेरै जाफैला बानायसा मोजाङै थायो, बिहामजोआ बेखौ गारनायनि खोथा गैला। प्रबिन गयारिया देहाखौ मोजाङै लाखियो, जायो लोङो, एकदम जौखौ बारा फेजासे लोङा, एसेल' लोंबाय, बेखौबो बिहामजोआ गारनायनि खोथायानो गैला। मेन्देला सेहेरा पाति मोजां, हा जौ लोङा, मालाबा खापसे मोनबा बियार लोंबाय, बेखौथ' बिसिया गारनायनि खोथायानो गैला, नंगौ नङा? ओरै सोरां बर' जोंनि लोगोखौनिखौसो बुंदों दे आङो, गुबुनखौ बुंखालिया। बे दा गब गब दाबो एकदम मद्दा सद्दा बिराद नायनो मोजां, बिनिखौबो आं बिहामजोआनो जायो, बेखौ गारनायनि खोथायानो गैया। दा बिदिनो आरो बे आं बे बानायसोमोनखौनो बुंबावबाय जेनेबा, आरो देहाखौ मोजां लाखिबाव नोंसोर जगा खालाम, न' सिङावनो वेट लिफ्टिं लाबो, फार्स्ट 5 किल' दैखां, सेकेन्ड 10 किल' दैखां, बुक डाउन खालाम, फिथाइ सामथाइ जा, फुङावनो ओंखाम जानायनि आवगाय आवगाय फिथाइ सामथाइ जाग्रोदो, लाल साह ग्रिन टि लोंना होदो, ओंखामखौ एसेल' जा, ओंखामखौ बुरजा बुरजा जानाङा, बेदरखौ हायोबा दरफा दरनैल', बेबो दाउ गोरलै, दाउ गोरलै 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 दाउफोरखौ जा, ना बोथिया जा, सिंग्रा जा, सिंगि जा। नंगौना नङा? बै बरफआव होनाय बुस्थुफोरखौ दाजा। बरफआव होनायखौ नोङो फैसा खम लायो नालाय, नों सेरसे लाबोगोन, नङा होमबा? बै मोजांखौ नों आधा किल' लाबोदोब्रा। बिदिनो सेहेराखौ लाखिनो हागोन ना? नंगौना नङा रायजोफोर? नंगौब्ला कमेन्ट हर, आंबो मोजां मोनगोन आरो मोजां मोजां कन्टेन्ट हरबाय थानो हागोन। थ' बिदिब्ला आङो आंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नोसै रायजोफोर। जै बर' हारिनि, जै बर' हारिमुनि।